To hello everyone, what's up? I hope guys नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दं दा बर्थमान आंबो एसे मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय माने जेरावबो थांथ'वाखै आरोना गोजानाव प्लेनिं खालामगासिनो गाइस लं राइड थांनायनि बाट साननैसो उनाव थांगोन आरोना दानो थांथ'वा मानोबा फैसानि प्रब्लेम जायोना गाइस माने 1K जायाखैना आं सिनाला ओंखायनो माने आं थांनो बायो आरोना थाब-थाबनो 1K खालामना हो ओमफ्राय माने मोजां नायदो आरोना गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां जागा मोजां लकेसननि मोजां डेस्टिनेसन थांनानै जों मोजां भिडिअ लाबोबाय आं गाइस नोंथांमोननि सिगाङाव बाट गाइस नोंथांमोना जुदि 1K खौनो खालामाबा आं बोरै थांनो गाइस गोजानाव नङा होमबा 1K जाबा माने गाइस गोजानाव बेरायनो लाजियो आरोना ओंखायनो थाब-थाबनो 1K खालामना हो गाइस 1K खालामोसो आं GoProखौ लागोनमोन बाट दिनै गाइस नोंथांमोननि थाखाय आं मोजां क्वालिटिनि भिडिअ लाबोनो होननानै 1K जाबाबो लानाय जाबाय ओमफ्राय दा नांगौ गाइस 1K थाबैनो 1K गाइस 1K तो माने गाइस नैबे GoProआ Hero 7 Black ओमफ्राय माने दा सान्दुं बारा गैया ओंखायनो एसे क्वालिटिया ल' जानो हानाय ओमफ्राय माने मेम'रियाबो अनलि 16GB आरोना गाइस अनलि 16GB खायसो माने क्वालिटिफोरा बेकग्राउन्डफोरा एसे खुया नुदो होननानै बुंदों आरोना लोगोफोरा ओमफ्राय आं दा 16GB दोनो भिडिअ खालामनाय जाबाय नै मोनसे भिडिअखौबो गाबोन समफोर आङो 128GB नि लानानै गाइस बेयाव इनस्टल खालामनानै मोजांनो खालामना नायनोसै आरोना जायोना जाया दिनै भिडिअआनो जागोन माने जोंनि खाथिनिनो खासे लोगो आंनिनो लोगो माने R15V3 आरोना बेना माने एक्राबो एक्जस्ट लगायना दं बेन पाइपजों गाइस बेखौनो आं एसे साखावनो होननानै फैनाय जाबाय दिनै नोंथांमोननो एसे खिथिनोसै गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो माने गाइस नैबे बिथांनिनो आरोना बाइकआ दिमाल ओमफ्राय बेथिं जोंना सानै लोगो ओमफ्राय टाक्ला बाबु ओमफ्राय बे जाबाय आंनि बाइक गाइस ओमफ्राय जोंनि दिनैनि भिडिअनि बाइकआनो जादों गाइस नैबेनो आरोना गाइस नैबे नोंथांमोना नायनो हागोन नै एक्राप'बिक गाइस एक्राप'बिक बेन पाइपजों गाइस बेन पाइप नै ओरै थांलायनाय ओमफ्राय माने इयाव डिबिगेलार दंना गैयालै डिबिगेलार दङ ने आच्छा डिबिगेलार बख'थ'वाखै गाइस ओमफ्राय साउन्ड गार्डआ टेस्ट खालामनानै नायनोसै माबोरै जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय तो माने गाइस नैबे बाइकआ माने R15V3 BS4 आरोना B6 नङा बेयो BS4 बम पिकआप दङ गाइस आंनिया पाटा मोना B6आ V4आ गाइस दुवेल ABS गाइस बेबो माने दुवेल ABS आरोना ओमफ्राय टायारा माने बिथांना बार्नार खामै एसे जामबाय खानैसो उनाव सोलायगोन बेयो सोलायबाथाय नोंथांमोना नुगोन बेनि टप स्पिड बिथाङा माइलेज एसे जासाबबाय आरोना गाइस एसे बोरायबाय माने 1.5 बोसोरसो जाबाय बे बाइकखौ लानाय बिथाङा तो माने गाइस दा जोंनि खाथिनो जों मोनसे मोजां लकेसनाव दंफैयो माने जोहोलावफुरि पार्कनि खाथियावनो आरोना गाइस ओमफ्राय दा नोंथांमोना नायनो हागोन लामाखौ गाइस नै पाब्लिक प्लेस नङा आरोना गाइस बियो पाब्लिक प्लेस नङा बियो ओंखायनो जों बेयाव फैदो बेथिंबो नायनो हागोन नोंथांमोना नै गाइस लांदां बेथिं मोनसे दैमा दं गाइस सुक्लाय दैमा होनना बुङो मोजां नुवाखै दा बर्थमान नै जेफ्राय मोजां नुगोन एसे नै गाइस सुक्लाय दैमा ओ माय गड गाइस लांदां तो माने पाब्लिक प्लेसफोराव गाइस माने साखावले RPM मुथायबाथाय माने एसे इलिगेल जायोना मानसिफोरा एसे गाज्रि मोनो आरो खस्थ' मोनो मानसिफोरा साखावले खालामबाथाय एक्राबो एक्जस्टआ माने बम जाखायो मानो होनबा बेयाव डिबिगेलार दङ डिबिगेलार खेवबाथ' आरो बुंनो नाङा माने गावस्राजोबो साउन्ड गाइस गावस्राजोबो आरोना ओंखायनो जों दिनै नैबे मोनसे लकेसनाव फैनाय जाबाय गाइस मानो होनबा बेयाव पाब्लिक बारा थांलाय फैलायबो खामा खाथि खाला न'बो गैया रुलफोरखौ मानिनो गोनां जायो नङा होमबा गाइस मानिनो गोनां जायो आरो मानसिफोरनि सिगाङाव खिथिबाथाय मानसिफोरा गाज्रिबो बुङो खाव होलाबायो गाइस ओंखायनो माने जों एसे साइडआव फैबाय आरोना एसे सेफलि बानायनोसै गाइस तो बारा गोबाव खालामला नोंथांमोना मोनसे सिनेमेटिक नायदो बिनि उनाव खोनासंदो गाइस एक्राप'बिक बेन पाइपनि एक्जस्टनि साउन्ड गाइस आरो एक्साइटेड ना गाइस तो नायलांबाय था guys nोंथांमोना खोनासंदो एक्राप'बिकनि साउन्ड गाइस एक्राप'बिकनि साउन्ड
माने गाइस दहायथ' नोंथांमोननो खोनासंखाबाय आङो माने बाइकखौ निउट्रेलाव लानानै सलायालाखानो माने RPM उथायनानै RPM साउन्डखौ माबायदि खोनायो ओमफ्राय दा गाइस सलायनानै एसे खोनासंलायनोसै माबायदि खोनायो माने सलायबाथाय एसे बेलेग खोनायो आरो ना गाइस सलायनानै नायनोसै साउन्डखौ माबायदि जायो नोंथांमोनाबो खोनासंबाय थादो गाइस माने गाइस सलायनानै एसे टेस्ट ड्राइभ नायनोसै RPM नि साउन्ड उथायनानै Oke guys, ompray mana tobis itu uthayno हागोमोन guys एसे प्रब्लेम आरो बेना बाइकना दिनै बे हेन्डेला एसे मावदो गाइस ओंखायनो बारा रिस्क लानो हाया ओमफ्राय टायारा उननि टायारा एसे जामबाय ओंखायनो मा एसे माबादो आरो ना गाइस मावदों ओमफ्राय नोंथांमोना गाइस थिं नाजारा इथिंमोन नाजारा ओ माय गॉड माने गाइस नोंथांमोना नायनो अकस मड अखा हाना होबाय आरो ना गाइस जोंना भिडिअआनो जोबजोबासै ओमफ्राय माने बे लकेसननिफ्राय जों नैयाव दुकान मोनसे हाबसिननानै फैनाय जाबाय अखा मुखानो माने गाइस भिडिअखौ माने जोबनो हायासै आरो ना भिडिअखौनो जोबजोबासै ना अबस्था बेया गाइस नै सिजा जोबबाय तो गाइस माने जों भिडिअ बानायबाय थानाय टाइमावनो अखाया माने साडेनलि फैना होदो आरो ना गाइस अकस मड एकदम अकस मड आरो ना गाइस माने अखा फैगोन बायदि नङामोन बोरैबा फैना होबाय माने अकस मड आरो ना ओमफ्राय माने जों भिडिअखौ बानायस्लाबनो मोनासै आरो ना माने एसे दंबावोमोन एसे मोजां आरो मोननैसो माबा माबि लाबावनांगौ दङमोन गाइस बानायबावनो थाखाय बेखौ बानायबावनो सानदोंमोन आरो ना बाट अखाया फैना होबाय बानायनो हायासै गाइस ओमफ्राय सिजा जोब्बाय आरो ना नै बोरमा फान्था फैदो सिजा जोब्बाय मा बुंबावनो आरो ना गाइस दिनैनि भिडिअखौ माने बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो ना थाबैनो लोगो मोनगोन गाइस नेक्स्ट भिडिअ तो राइट सेफ अलवेज स्टे सेफ गाइस बाय बाय टेक केयार लाभ यू गाइस लाभ यू ऑल गाइस बाय बाय जय बर' बाय बाय गाइस बाय बाय